So hello everyone, so दिनै नोंथांमोनसिम गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर। स दिनैहाय जोंनि गामियाव मेमनि बिदाय मिटिं दं आरोना लोगोफोर एलपि स्कुलनि। स दाहाय नोंथांमोननिसिम बेखौनो दिनैहाय देखायनोसै लोगोफोर, जा हायो एसे एनैखौनो नोंथांमोननिसिम देखायलांनो नाजागोन लोगोफोर। स माने जायफोर मोजां नांदों नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि। स बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर। So finally लोगोफोर आं दाहाय जों गामिनि एलपि स्कुलाव सफैबाय लोगोफोर। दाहाय मेमाबो सफैबाय। स नोंथांमोननिसिम देखायलांगासिनो दङ। स नोंथांमोना इन्टारेस्टिं मोनदोंब्ला नायलांबाय थाबाय जाबाय आरोखि लोगोफोर। स दाहायनो लोगोफोर मोसागासिनो दङ बिथिं दाहाय लोगोफोर। स नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि।